खुलुमबाय आंनि मुङा बानु बरो आरो लोगोसे दिनैनि मोनाबिलि समजों लोब्बा लाखिनानै बा हर समजों लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा हामलायनाय बा अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसे दिनैनि समाव मोनसे गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों तो बेनो जाहैबाय जोंहा साननैसो आगोलाव गान बा सं बानायदोंमोन बा मेथाइ बानायदोंमोन तो बे मेथाइया जोंना दिनै कमप्लिटलि जाबाय आरो कमप्लिटलि जोङो मोनबाय ओंखायनो दिनैनि जोंनि कमप्लिट जानानै मोननाय मेथाइखौ जों नोंथांमोननि गेजेराव दायो शेयार खालामनो सानदों जाय बिथांमोना मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बे मेथाइखौ जोंहा देरहासार फंबाय बिथाङा लिरदों आरो बिथाङानो कम्पज खालामदों आरो लोगोसे रोजाबनाया आं दङ सिंगाराव ओमफ्राय जोंहा आदा रबिन सिंहानो बानायजोबदों गासिबो मिक्सिं मिक्सार बायदिसिना मिउजिक खालामनाय नङा होमबा बेफोरखौ माने आं मिथिला बुंबाय थाला बेयो माने खालामजोबदों बेखिनिखौ ओमफ्राय जोंना लिरिक्सआ बा कम्पज खालामनाया देरहासार फंबाय आरो रोजाबनाया आंनो आसा खालाम नोंथांमोना जोबोर मोजां मोनगोन जोंनि बे फार्स्ट टाइम दिहुनजानाय सं बा मेथाइखौ आं बे भिडिअनि गेजेराव जोबथारनाय भिडिअ आङो होना दोनगोन जोंनि संखौ ससे बा 40 सेकेन्ड बा 30 सेकेन्ड होना दोनगोन आरो आसा खालामो जाय बिथांमोना मिउजिक भिडिअ बा एलबाम भिडिअ खालामनो गोसो बा नांगौ जायो नोंथांमोना बै टाइटेलाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बा बेनि इनफरमेसन लानो हागोन बा गाननि सोमोन्दै आसा खालाम नोंथांमोना गासिबो अननाय आरो हेफाजाब होगोन होननानै खारन बेयो जोंनि थाखाय फार्स्ट टाइम आरो जोबोद एक्साइटेड जादों दा मोनथिलासै नङा होमब्ला जाय बिथांमोना मोजां मोनो कमेन्टआव मोजां हरखागोन आरो जाय बिथांमोना मोजां मोना थाखागोन बेथ' नङा होमब्ला आसा खालामो गासिबो मोजां मोनगोन गासिबो अनसायनाय होगोन गासिबो सापर्ट खालामगोन दिनै जोंनि जिथु फार्स्ट टाइम दिहुनजानाय गानखौ गासिबो अनसायगोन थ' बेखौनो मिजिंथिबाय आरो जोबथारनायाव आं बुंगोन जायफ्रा नांगौ जाथारो एलबाम बा मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय नोंथांमोना बै टाइटेलाव होनाय जिथु कन्टेक्ट नाम्बार बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनाय इनफरमेसन लानो हागोन थेंक इउ गोजोन्थों नोंथांमोना गानखौ खोनासंनानै बोरै मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय खुलुमबाय टाउन सहर बेरायथिंग्रा बबेनि नों जादौ बिउटि पार्लार शपिं मलाव नोंखौ सोनुसै आं टाउन सहर बेरायथिंग्रा बबेनि नों जादौ बिउटि पार्लार शपिं मलाव नोंखौ सोनुसै आं गोदान गोदान गाननाय जोमनाय गोजौ गोजौ सेन्देल गाननाय नोंनि मुङा मा Papaki Pari खामानि दामानि मावनो बादों गावना दोङा जाखो नों सिखोलाखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसोआव लाब जाबाय Papaki Pari केटवाक बायदि नोंनि थाबायनाय बायलें गोसोआ आंनि नोंखौ नुनानै नोंनि फारसे थांदों गायलें गायथे